आं बिनि थाखाखौ होआ नङा होयोबो सानसे साननैनि गेजेरावनो फैसाखौ बियो अब्ला आं बुङो आं नोंनो मैया दाख्लैसो आं एथ' हाजार होदोंमोन दिनै नों बे फैसाखौ बहाय मा खालामखो नोंनो आं मैया ना दाख्लैसो आं एथ' हाजार फैसा होदोंमोन नों बे फैसाखौ आं मा खालामखो बे खोथा बुंनानै आंनि खामानि फारसे आं ओंखारलांबाय फुंनि बिदिनो 7:30 बे समाव आं ओंखारलांबाय आं जेला न' फारसे आं हाबफिनो अब्ला आंहा फिसाला दं सासे बिए फरायनाय अब्ला बे गथ'आ दङमोन आं बेनाव सोंदों बिमाया बहाय थांदों अब्ला बाबा आइया गैया बहाय थांदोंथाय अब्ला आंना बे फिसालाया बुङो आंनि फिनानै दोननाय मासे बिराद नायथाव माने जाथाव माने मासे बोरमाखौ आं सोंदोंमोन फिसालानाव बे बोरमाया जाबाय फान्था आं बे बोरमा फान्थाया बाबु बहाय थांखो फिसालानाव आं सोंदों अब्ला आंनि फिसालाया बुंबाय अब्ला माने मैया बेफारिखौ लेंहरनानै आं हमनानै हरनाय नुदोंलै बाबा दा बेयो माने आंहा दुइसिन लास्ट जोबथा 4 बोसोर जोबथा फिसाजो दं बे फिसाजोखौ बे लोगोसे लांफाबाय आंनि मुङा केनसिं बरगयारि गामि दगरपारा सालाकाथि दा बेनो आंहा माखासे न'खराव माने जाथाय जादों दा बिनि बिखय आं मिडियानि प्रसेसनि गेजेरजों आं बेखौनो आं खावलायहरनो आं सानदों दा माने आं बेखौनो बुंनो सानोदि माने आंनि जिथु हिन्जाव प्रतिमा बरगयारि दिनै बियो एखन गाव मा भुल बा आंनि सायाव एखन मा गाज्रि मोनखो दिनै आंथ' हिन्जावनि सायाव खुनु दिनै गाज्रि बेबहार बा आखल माबा मोनसे आं दिन्थियाखैमोन दा मथथे आं बे आंनि हिन्जावखौ आं फंनैसो खोथा आं बुंनाय जादोंमोन बुंनाया जाहैबाय सार बेनो माने थाखानि प्रब्लेम दा आं बिनि थाखाखौ होआ नङा होयोबो जथेस्थ' होयो दा बिनि बेलायाव माने बियो माने सानसे साननैनि गेजेरावनो माने फैसाखौ बियो अब्ला आं बुङो आं नोंनो मैया दाख्लैसो आं एथ' हाजार होदोंमन दिनै नों बे फैसाखौ बहाय मा खालामखो आरो लगालग नों माब्रै बिदि माब्रैहाय फैसा बिखो दिनै आं बेबायदि फंनैसो खोथा बुंनानै थाखाया आं बुंदों थाखा फैसाया माने बिफां गैया खाबानो मोननाय बेबायदि बुस्थु नङा दिनै आंबो साख्रि गैया थाग थुग ओरैनो लोगोफोरजों लोगो नांनानै बिदिनो आंबो मावलाबायनानै जाग्रा दा बे हिसाबै भबिसत माने सिन्था खालामनानै आं जा थाखा थाइसे थाइनै दोननाय आं बेफोरखौ माने बिलाइनायखौ आं साना बा ओइसै जेन माने बेखाराव आं गारनायखौ आं साना दा बे हिसाबै आं माने हरनो हाया नोंनो आं मैया ना दाख्लैसो आं एथ' हाजार फैसा होदोंमोन नों बे फैसाखौ आं मा खालामखो बे खोथा बुंनानै आंनि खामानि फारसे आं ओंखारलांबाय फुंनि बिदिनो 7:30 बे समाव आं ओंखारलांबाय दा उनावहाय जेब्ला आं मोना बिदिनो 6:30 सम आं जेला न' फारसे आं हाबफिनो अब्ला आंहा फिसाला दं सासे बिए फरायनाय अब्ला बे गथ'आ दङमोन आं बेनाव सोंदों बिमाया बहाय थांदों अब्ला बाबा आइया गैया बहाय थांदोंथाय अब्ला आंना बे फिसालाया बुङो आरोबाव अखानायै आङो बोरमा खाग्रा बोरमा गलियाव आं जेला बोरमा नायो माने आङो न'खरनि सम्पति मा दं गैया आं सिखारब्लानो आं नायबाय थायो दा बेवहाय आंहा मासेल' नङा 10-15टा आं माने कृषक माने बेखार हिसाबै आं बोरमा बिदिनो जिब जुनार फिनानै आं न'खर आं सोलियो फोथाङो दा बेवहाय आंनि फिनानै दोननाय मासे बिराद नायथाव माने जाथाव माने मासे बोरमाखौ आं सोंदोंमोन फिसालानाव बे बोरमाया जाबाय फान्था आं बे बोरमा फान्थाया बाबु बहाय थांखो फिसालानाव आं सोंदों अब्ला आंनि फिसालाया बुंबाय अब्ला माने मैया बेफारिखौ लेंहरनानै आं हमनानै हरनाय
नुदोंलै बाबा माने हिन्जावा नोंनि हिन्जावा औ आंनि हिन्जावा बोरमाखौ फायखारिनो फायखारिनो औ सार बे माने लेंहरनानै हरदों फायखारिनो माने आंनि हिन्जावा प्रतिमा बरगयारिया दा बे खोथाखौ आंनि फिसाला बुंबाय दा ओमफ्राय माने बोरमा फाननाय रांखौ लाबाय बियो ओमफ्राय दा बेखौ लानानै दा बियो माने आंहा दुइसिन लास्ट जोबथा 4 बोसोर जोबथा फिसाजो दं बे फिसाजोखौ बे लोगोसे लांफाबाय आरो बे फिसाजोआ प्राइभेटाव फरायबाय थानाय अबस्थायाव दं आरो दासिमावबो प्राइभेटावनो दंगासिनो दं बे गथ'आ खिन्थु मथथे बेनो सापज हमनानै ला सानथाम सानब्रैनि फरेनो बेहाय एग्जाम माने सौफैगासिनो दंमोन दा आं माने सानदोंमोन मा एग्जाम एग्जामा जाहैबाय इउनिट टेस्ट प्राइभेट गथ'नि दा माने एग्जाम दङ हिसाबै बे बांद्राय गोबाव जेन थाहैनाय नङा निस्सय न'आव थाङियाबो बा हय आधा मास बा 1 मासबो जाबायथ' बे हिसाबै हय न'आव बा बिदा फंबाय सोरबा लोमजादों साजादों बा सोरबा पार्सनेल इमिडियेटलि बा हय खोन्थाहरदोंबो जानो हागौ खोमा दा आं बे हिसाबै आङो थांनो होदोंमोन दा सानथाम सानब्रै सानबा बिदिनो जालांबाय फिसानि होनांगौ जितु बा इउनिट टेस्ट बा परिखा बेबो बारलांबाय दिनै माने बेबायदि हिन्जावना जाहैबाय आंना कारिगाव सामागुरि गामिया जाहैबाय सामागुरि ओरैनो माबा जायगायाथ' बे कारिगावआनो बुङो दा ओमफ्राय जानायाथ' मथा मथि बेनो आंनि फिसाखौ लांफाबाय ओमफ्राय फैया बिदिनो 6, 7, 8 दिनसो जालांबाय अब्ला आं फिसाजोखौ आरो मानो फैदिया होननानै अब्ला आङो गावसिनि कारिगाव सामागुरि गावनि गामि फारसे आं थांनाय जायो आरो थाङो अब्ला आं फिसाजोखौ आलाय सिलाय दुगैया लोबा दोननाय अबस्थायाव आं मोनहैयो आरो अब्ला आं फिसाजोखौ सोंदों गामिनि एलेखा एरिया ओनसोलनिफ्राय मानसिनिफ्रावबो गावनि गामिनि जितु सामागुरि गामिनि एरिया थागिबि मानसिफोरनि सिगाङावबो आं सोंनाय जादों दा मानसिया फिसाखौ गारनानै बहाय थांखो दा बुंबाय गुवाहाटि फारसे एखनसेजों थांफाखो थांबाय दा बेबायदि गामि एरिया ओनसोल थागिबि मानसिफ्रा आंनि सिगाङाव बिदिखौ फोरमायहरबाय दा मथथे नोंगौ सैथो खोथा जों माने खोथा गोरोबलायनानै मोजां मोननानै जोङो बिबाहखौ जराखौ लालायदोंमोन ओरैनो गेजेरफ्राव दावराव जालायदोंमोन गेजेराव मथथे बेनो आङो माने फिल्डआव बेरायग्रा हिसाबै आं माने गावखौ बुंबाय थायो अननानै थाखा फैसाफोरखौ माने दाबिलाबाय दाथाथ' आं एसे माने एसे गारि आं ओरै थोरै एसे आं मोजां सोरजिनि दिनै नोङो थाखा फैसा बेबायदि दिनै बियो एखन सोरजों थाङो आं मिथिया बियो थाङो सोरजोंबा माने बबेबा माबा पिकनिक जानो थांनाय बहायबा माबा मोनसे जानो थांनाय बोथोर बादालि जों माने फैनाय हिसाबै दि थांथों लोगो दिगि बा बेरायहैथों जाहैथों जितु फन रायलायनायफोरखौ एसेबो आन्दाज लायाखैमोन लानाय माने मथथे आंनि हिन्जावा आंखौ बुंदों बा आंबो फिल्डआव नायनानै आं मोनदों आंनि न' गुदियावनो लोगोसे कारखाना दङ NTPC दा बे एटाच हिसाबै दा बेवहाय माखासे सार्भिसमेन बिराद मानसिफोर लेबार टेबार अनेक बिभिन्न मानसिफोर हाजारफोर बेहाय मावनानै दं दा बेवहाय माने बेयाव थाग्राफ्रा बिदिनो हाथाय बाजार खरस मैगं थाइगं खालामो दा आंनि न'आबो बांद्राय बाजारनि डिसटेन्स नङा दे गथ'आबो एसे ओरै थोरैबो बांद्राय एथ'राब माबाबो नंद्रायला गावो आं मैगं बा बिजनेस खालामसै ओरै थोरै दे खालाम मालायफ्रा जेरै मावनानै जादों एरै दे आं बे हिसाबै आं हगारदोंमोन बा बे हिसाबै आं मावनो होदोंमोन गाज्रि नङा थाखा खामायनायखौ मालाबाबो लाजिनो नाङा बा खामायनांगौसो थाखा गैयाब्ला खुनु जेबो माबा मोनसे जेन खामानियानो साक्सेस जेन जानानै फैया दा बे हिसाबै आं मावनो होदों जथेस्थ' आरो गावनो माबा मोनसे लांलाय लाबोलाय माबा मोनसे दोनलां लाबोलाय खालामनांगौ नाङा गारि घराजों आंनो लांलाय लाबोलाय आंनो खालामबायबो थायोमोन आरो खालामनानै होबाय थायोमोनबो दा बेवहाय बियो मा
इउटुबार माने मबाइल आंथ' लाइभआवबो आं मबाइल गिदिर लाफेरा मबाइल फिसासो इउज खालामो आं दा ओमफ्राय बियो मा मबाइल गिदिर लानानै बियो माने मबाइलजों माबा माबि एक्टिं माबा माबि नानानथा बिभिन्न अनेक माने एक्टिं देखायनाय मानाय आं बिदिनो माब्लाबा गावनि मबाइलखौ लानानै आं जेला नायो अब्ला आं बेफोरखौ नुयो अब्ला आं सोंखारियो हाब जोंनि बयसा दा बेबायदि थोनला जों बेबायदि दिन्थियोबा आरो नों बेबायदिसिम जानो हाहैनाय नोंहा एथ' अबिगथा बा बेबायदि क्वालिफिकेसनबो नों मानसि नङा खारन मथथे नोङो अबेबाखौ नों जे जायगायाव क्वालिफिकेसना गैखायाबा नों बे अबेबा बुस्थुखौ नों हाजार नाजा बे मालाबाबो साक्सेस जाया मथथे नों गावखौनो जे लेभेलाव दंमोन बै समाव बे लेभेलाव जेन जाहाथे थायो आं बे हिसाबै आं बेबायदिनो आं सोंखारिदोंमोन बा आं सोंखारिबाय थाबोयोमोन दा बेखौनो आं लुबैयो मथथे बियो इउटुबार सालायनायखौ बन्द' खालामनांगौ आरो आंनि थाखाय इउटुबार सालायनायखौ जथेस्थ' बे बन्द' खालामनांगौ दा प्लास आरोबाव मोनसे बियो नैबे बेहा आङो जेला बिदि न'आव दंमोन अब्ला सासे माने फाइनान्स फैसा सुद हरग्रा आंनि न'आव फैदों अब्ला न'आव आं लांगोनायाव सियाराव आं जिरायगासिनो दंमोन अब्ला बे फाइनान्स लांग्रा फाइनान्सारा फैनानै अब्ला आंखौ सोंफैयो आदा प्रतिमा बरगयारि न'आव दंना गैया आं बुंदों मानसियाथ' न'आव गैया ओमफ्राय माबा खौरां औ आदा बेथ' ओरैबायदि लन केसि लादोंमोन साब्रै ना साबा ग्रुप लोगो नांनानै दा बेहा बे मासाव एथ' ओरै फैसा हरनो गोनां दं दा बेखौनो आं लांनो फैदोंमोन दा बिदि बुंनायलाय बेबायदि आं खोनानो मोनबाय अब्लाथ' होमबा बियो मने मने सिङाव होमबा आरो गामिनि कयेकजन मानसिफ्राबो बिदिनो जाय आसि फासि दंमोन बिसोरबो बुंबाय माने औ आंनिफ्रायबो 1000 थाखा लाना थांदों बियो औ आरो सोरबाया बुंबाय आंनिफ्राय 200 थाखा लादों बियो दा बिभिन्न नै दा बे जाय LIC जायनाखि जायनाव लन लादोंमोन बे मानसिखौ जेला फैयो अब्ला मानसिफ्रा आसे फासे फैनानै बिदिनो औ ओरै थोरै लादों मादों हेनटेन अब्ला आङो गामिनि जोंनि कयेकजन आसे फासे रां लानायखौ नोंथांनो खोन्थायामोन नामा आंनो खोन्थायाखै आंनो जथेस्थ' खोन्थायाखै हारसिंनो माने मने मने दाहारखौ लानाय जायोमोन आरो बियो दा दिनै आङो आंनि फिसाखौ आं लोगोसेयैनो आं न' फारसे आं लाबोफिननाय जाबाय आरो दा ओमफ्राय बेनो आङो माने फैगोन आं फनबो हरो फनबो हमा आरो दिनै मालायफोरनि गाव जायजों रिलेटिभ बा रिलेसन दं आं बेफोरनावबो सोङो बिसोरनो हरदोंलाय खोमा माबा मोनसे ओरै थोरै बुंहरदोंलाय खोमा बे हिसाबै बा नोमबाजै फन हरदों नामा बाजै फन हरदों नामा माबाफोर बुंहरदों नामा औ बाजैया फन हरदोंमोन फैलानो माबा संसार जालानो बा ओरै थोरै एखन मा खारनाव दिनै आं बेखौ बुवाखैबो सोआखैबो रायाखैबो एकमात्र आं बेखौ बुंनाया जाहैबाय थाखा माने बिबाय थानायनि खारनावसो आं बेखौ बिफां गैया फैसाया खाबानो मोननाय नङा बेबायदि जा बिलाबायबानो नों बबावबा थांनो गोनां बबावबा माबा मोनसे शिक्षा बबावबा मानिबा माबा मोनसे गिदिर जादोंब्ला अब्ला आंनो दं बा आंनो नायगोन बेवहाय नों बिनांगौनि खुनु बेहाय दरखारानो गैया दिनै नांथारियाव जुदि बियोब्ला अब्ला आं बुंखागोन सोंखारिखागोन दा मा सन्देह दं नोङो सोरजोंबा थांफादों ना बले बिहा आन्दोआव सोरजोंबा मोजां मोनखोमानाय दं नामा दा मथथे बेनो सार आंनि मिथिनायाव आंनि बारंबार आंनि फन हरबाय थानायाव दिनैसिम बे आंनि फनखौबो खालामाखै आंनि फनखौ हमा दिनै गाहाथ' फिसाला दङ बा दिनै बे फिसालानि सायाव बा नोंसोरो मा संलायनानै जादों जायाखै माब्रै दं गैया बा बाबाया बहाय थांदों थाङा बेफोरखौ उदिस लाहरोमोनब्ला अब्ला औ गोजानाव थाब्लाबो आंजोंनो लोगोसेयैनो दं होननानै आं सानबाय थागौमोन नाथाय बियो दिनैसिमावबो बियो आंजों रिलेसन आं फन हरबाबो हमैलाय आं दा माने आं सानो गोसोआव निस्सय माने बेनाव माबा मोनसे भाइरास निस्सय हाबबाय जानांगौ आं बे हिसाबै दा बायद'था माने मिडियानि थ्रुयै दा आं होनो गोनां दिनै मथथे बेनो आं हिनजावखौ दिनै आं नाङाबो होनाखै
बा दाबो फैबा माने जितु आंनि गोबाय गिजि आंनि हिन्जाव आंनो जितु बा मोजां जितु बा दिनै बेहा फिसा साथाम साब्रै गोनांखा दिनै बेबायदि जेन जाहाथे जाब्लाबो दं गोनांखा फिसा मानसि दिनै आं बेखौ मथथे आंनि गोसोजों आं जथेस्थ' आं बजबनानै लायो मथथे मानसि हिसाबै जाहाथे मानसि बायदियै जाहाथे थांनानै थायो दा आंनो थैया थाङा जेराव दङ बिपद आफद आरदान फोरदान आंनो जेन आंनो माबा जेराव अनसुंथाइखौ आंनो होजोब ओरैनो नोंनि हिन्जावनि न'खरनियाव खौरां लागोना लायाखै नोंथां आं खौरांखौ लादों जोंहा दिनै गावनिनो असे बिदा दिनै मुरुबि दं गामिनिनो बियो गावनि बिदा असे दिनै बिनि नामा जाहैबाय राजिब नार्जारि दिनै आं बे गुमैनाव फन हरबाबो हमिलाय बा आंनि हिन्जावखौ आं फन हरबाबो हमिलाय आं गुमैनाव आं सोंहरनाय जायो गुमै अननानै नोंसोर बुंबा ओरै थोरै बा फैगोनलाय खोमा गुमै बा अननानै ओरै थोरै बुंहरदो मादो फन हरो फनखौनो हमाबैनाय बेफोर रोखोमै खोथा आंनि सायाव रिप्लाय हरो दा लास्टआवहाय बिदिनो आङो गुमैनिफ्राय बारंबार आं लाया नङा आं साजेसन लादों आरो आं हरदोंबो खिन्थु गुमैया बुंबाय खनसेनिफ्राय खननै खनथामनिफ्राय खनब्रै खनबा लास्टआवहाय नों VIP लाबो थ' मानसिखौ लायनि बबे जायगायाव दङ नों इमिडियेटलि फै नाथाय आपादत बा रागानि खेथ्रआव बा ओरै थोरैयाव दंथ'हैलाय खोमा आं बिदि साननानै आं थाबाय थादोंमोन नाथाय दा आं बायद'था आरो गावनिनो बिदा असे आं बिनाव आरो साजेसन लाहरबावबाय एबाराव दानिया मा आं ओरै थोरै माने गुमै आं होनो सानदोंमोन मिडिया थ्रुयै दा होयोब्ला माबा मोनसे गुमैया गोसोफ्राव दुखु मोनगोन नामा आंहा बेवहाय बुंनांगौनि खुनु जेबो खोथा गैया बे नोंनि संसार नोंनि मेटार नोंनि खोथा हो जथेस्थ' दा बिगुमैया आंनि गुमैया बेखौ फोरमायहरदों आरो दा मथथे आं लोगो खोथाथ्राय बाथ्राथ्राय आंनि मथथे मोननायनिफ्राय मथथे दा एखन माने गुवाहाटियाव बबेबा कम्पानियाव बिदिनो खामानि मावो होननानै आं बेबायदि मिथिनो मोनदों खिन्थु बेहा खामानि मावनांगौनि खुनु प्रयजनानो गैया दिनै बेहा न'खर सालायनांगौ बा न'खर बा दिनै दाउ अमा फारौ न'खर बेंनांगौनि बिनि दायित्वसोमोन खिन्थु बेहा दिनै आं खाना लेंग्रा खाना खुजा मोनब्ला आलादा खोथामोन बा जाहोनो लोङा बेमार आजाराव आं गोदोनानै माबा मोनसे जानानै थानायबा आलादा खोथामोन आं बेबायदिबो जायाखै दिनै आंनि जेराव थैया थाङा दङ दिनै बेहा मानो बेफोरबायदि खुन खाहा गोजानाव गोरलै गथ' दं जेनेबा 4 बोसोर जानाय दिनै जोंखौ बा गथ'आ दिनै गासै साब्रै फिसाला सासे फिसाजो साथाम दा आङो बिजामादैबो मोनलायबावबाय आरो फिसौजोबो दङ आरो दिनै गथ'फ्राबो एथ' माने आनफैद बा जों सानैजोंनो बिसि फिसाय अनेक खस्थ'नि गेजेरजों जों फोरोङा नङा जथेस्थ' जों फोरोंबोबायबो बा गथ'फ्राबो जथेस्थ' मथथे गावसोरनि खाफालाव दंजायो गैया आं बेखौ मिथिया खिन्थु साख्रिनि अबस्था मथथे मोननायनि सिमाव सफैबाय आं सोंखारिदोंमोन बा आं सोंदोंमोन नों बे थाखाखौ लानानै एक्सुवेलि नों मा खामानि मावनो नागिरदों एक्सुवेलि नों मा खामानि मावगोन अब्ला खिन्थु बुंदोंमोन आं दखान लुनि नोंथ' दा नोंहा फरायनायानो सासेया ओरै थोरैयाव फैयाखै बा क्लास 6, 7, 8 बा साइकेल सालायनाय पजिसन लाइफआव फैथ'वाखै दा बे गथ'खौ गारिजोंनो लांलाय लाबोलाय बे बयसनि गथ'सो दा बे गथ'आव नोंनि बेफोर रोखोमै नों दखान खुलिगोन बा गालामाल माबा मोनसे दे आंहा बेवहाय खुनु अबजेक्सन गैयामोन नाथाय नोंहा खुनु मथे बेवहाय जेन साक्सेस जा बा बे गथ' थानायाव जे बेबायदि दखान होनानै जे माबा मोनसे साक्सेस खालामलांनो हागोन खारन आं नुहुराखै आरो बासिनाया बेनो आं बिदिनो माखासे बेफोर रोखोमै माब्लाबा सोंखारियोब्ला बुङोमोन माने आं माने एकदम मानसिखौनो नायनो हायि बायदि जाबाय आं
नोंखौ आं माने आंखौ बुङो आंनि हिन्जाव बे प्रतिमा बरगयारिया आं नोंखौ नायनो हायि बायदि हाब आंबो सोङो अब्ला बुङो आंबो नोंनाव एन्थाय थाखा फैसा जुदि आं बियोब्ला अब्ला नोंबो आंखौ बुंगोन आं नोंनो मैयासो ओरै थोरै होदोंमोनलाय बे थाखाखौ बबेयावथो गारखो माखो मा खालामखो माखो अब्ला नोंबो आंखौ बिदि होननानै सोंखारिखागोन अब्ला नोंबा बिबाय जखन आरो नोंनो आं मैयासो होबाय बेवहाय बे थाखाखौथ' लगालग आरो खरस जानाय लोंनाय गासिबो मेनटेन्स आंनि जे जायगायाव खालामजोबखायो दा बेवहाय फैसा बिदिनो आउट ओरैनो बेखाराव जुदि बियोब्ला जथेस्थ' आंबो सोंखारिखागोन सोरबायाबो बा बुंखागोन बा एथ' थाखा बिदों बे थाखाखौ नों मा खालामनो नागिरदों बेबायदि आरो सार आंनिफ्राय आंनिसिम खावलायनाय जेयानो जा जेरावखि थाया मानो जाय जेखि अभाबाथ' मथथे खुनु गैखायानो दिनै बेहा फिसायबो थैजायाखै बा सासे बिधुवाबो नङा सासे रान्दिबो नङा बे हिसाबै आंनि गावनि फिसाय हिसाबै आं बुंहरो जे मथथे जेरावखि थाया न' फारसे इमिडियेटलि माने दिनै फैफिननांगौ दिनै आंनिसिम आं बार आं बेखौनो खावलायो जाहाथे न' फारसे जाहाथे दिनै गथ' गथाय दङ जाहाथे गथ'फ्रा जाहाथे दिनै जेन आलाय सिलाय जेन जानाङा जाहाथे गथ'नि लाइफखौ जाहाथे सिन्था खालामनानै न' फारसे जाहाथे बा फिसाखौ गोबानानै जाहाथे न' फारसे फैफिनो आं बेखौनो खावलायो मथथे आगोलाव जेरै दंमोन एरैनो मथथे जाहाथे न'आव फैनानै मथथे फैफिननांगौ बा आगोलाव जेरै दंमोन एरैनो आं मोजाङै संसार जानांगौ दिनै मथथे नांगौ बायदिखौथ' बहा दिनै रायजो राजा पाब्लिक जेरै रायजो राजाया दं जेरै बिसोरबायदि जाहाथे सोलिलाङो जाहाथे जालाङो बेनो आंनि माने अनुर'ध जोबथा सार